खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। 2026 मायथाइनि आसाम बिधान सभा बिसायख'थिनि सिगां बिपिएफ आरो बिजेपिजों बिसायख'थि सिगां गोरोबथा जानायखौ नेवसिदों। बेटी बचाओ बेटी पढ़ाओ एएससिडब्लिउनि गाहाय अंगुरलता डेका बिथाङा क'क्राझाराव आइजोफोरनि अनसाय हाबाफारिखौ नायफामफिनदों। आसामाव 11 कौटि रांनि ड्राग्स जब्द। कार्बि आंलं आरो काछाराव गोबां फालांगिरिफोरखौ हमदों। आसामा एसटि, एससि, साहा बागान, मरान आरो मटक हारिनि थाखाय 2 गथ'नि पलिसिखौ रेहाय होयो। गिबि मन्त्रि शर्मा बिथाङा काछाराव गाहाय महिला उद्यमिता अभियाननि चेक राननानै होयो। एएटिएसइउआ मोन 6 हारिनि एसटि मानखौ हेंथा होनायनि थाखाय हादोरगिरि मुर्मुखौ सोंखारिदों। आसाम बिगियानगिरिखौ हादोरारि बान्थाजों मान बावनाय जादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। 2026 मायथाइनि आसाम बिधान सभा बिसायख'थिनि सिगां बिपिएफआ बिजेपिजों बिसायख'थि सिगां गोरोबथा जानायखौ नेवसिदों। बिपिएफआ रोखायै बुंदों दि 2026 मायथाइनि आसाम बिधान सभा बिसायख'थिनि सिगां बिजेपिजों जेबो गोरोबथा खालामनाय नङा। बे बाथ्राखौ बिटिसिनि लेङाइ गाहाय आरो गागि बिपिएफ दैदेनगिरि रिहन दैमारि बिथाङा गहपुरनि करायगुरियाव दोलोनि देरहानाय फोरबोनि गेजेरजों फोसावो। बिथाङा बुंबावो दि बिसायख'थिनि उनाव जायखिजाया हेफाजाब होनाया बबे दोलोआ देरहागोन आरो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिटिसिनि जौगानायखौ बांहोगोन बेनि सायाव सोनारगोन। मोन 6 हारिफोरनो एसटिनि थाखो होनायनि आयदानि सायाव बिथाङा बुङो दि जेब्लासिम थाखानाय ट्राइबेल मोनथायफोरखौ रैखाथि होनाय जायो अब्लासिम बिपिएफआ जेबो हेंथा गैया। बिथाङा बिटिसि सेक्रेटारियेटखौ गाग्लोबनायाव एबसु आरो इउपिपिएलजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा लोब्बा दं होनना अजद होनानै सरकारखौ राहा लानो खावलायो। नैथि खौराङाव दङ। बेटी बचाओ बेटी पढ़ाओ एएससिडब्लिउनि गाहाय अंगुरलता डेका बिथाङा क'क्राझाराव आइजोफोरनि अनसाय हाबाफारिखौ नायफामफिनदों। आसाम हादोरसा आइजो कमिसन एएससिडब्लिउनि मासिगिरि अंगुरलता डेका बिथाङा बेटी बचाओ बेटी पढ़ाओ केम्पेइननि सिङाव बिश्वास यात्रा बाइक रेलीनि नैथि खोन्दोनि बाहागो महरै 6 दिसेम्बर सनिबारखालि क'क्राझाराव दावबायहैयो। बे रेलीनि थांखिया गासै हादोरसायाव हिन्जावसाफोरनि रैखाथि, सोलोंथाइ आरो गोहोखौ बांहोनाय। गावनि दावबायनाय समाव डेकाया डिपुटि कमिशनारनि मावख'आव जिल्लानि बिबानगिरिफोरजों लोगोसे आइजोफोरजों सोमोन्दो गोनां हाबाफारिफोरनि दावगानायखौ नायसंनो थाखाय सावरायमेल खुंदों। उनाव बिथाङा नाराबारि गार्लस कलेजाव मोनसे सांग्रांथि हाबाफारियाव बाहागो लादों, जेराव बिथाङा फरायसाफोरखौ गावसोरनि सोलोंथायाव गोसो होनो आरो रांखान्थियारि उदांस्रि मोननो थाखाय थुलुंगा होदों। बिथाङा क'क्राझारनि वन स्टप सेन्टारखौबो दावबायदों आरो दुखुआव गोग्लैनाय आइजोफोरनि थाखाय बेनि सिबिथाइफोरखौ नायदों। बे रेलीआ गासै रामाव सांग्रांथि लाबोनो आरो सुबुंफोरनि फोथायनायखौ गोख्रों खालामनो थाखाय सोलिबाय थागोन। थामथि खौराङाव दङ। आसामाव 11 कौटि रांनि ड्राग्स जब्द। कार्बि आंलं आरो काछाराव गोबां फालांगिरिफोरखौ हमदों। आसाम पुलिसआ कार्बि आंलं आरो काछार जिल्लायाव खालामनाय गेदेर अपारेशनाव 11 कौटि रांसो रांनि ड्राग्स बोखांनो हादों। गोबां सन्देह गोनां ड्राग्स फालांगिरिफोरखौबो हमनाय जादों। 5 दिसेम्बर शुक्रबारखालि बे खौरांखौ आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया फोरमायदों आरो आयेन बेरेखा फेग्रा मुवा फालांगिनि हेंथायै पुलिसनि नाजानायनि थाखाय बाख्नायदों। एक्सआव मोनसे पस्टनि गेजेरजों गिबि मन्थ्रिया बुङो दि हादोरसायाव पुलिसआ गोख्रों राहा लाबाय थानायनि जाहोनाव ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमनाय जादों। बिथाङा बुंबावो दि पुलिसआ नोगोर आरो गोजान ओनसोल मोन्नैयावबो फेग्रा मुवा बेसाद गोसारनायखौ होबथानो थाखाय गोख्रों खामानि मावगासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ। आसामा एसटि, एससि, साहा बागान, मरान आरो मटक हारिनि थाखाय 2 गथ'नि पलिसिखौ रेहाय होयो। 5 दिसेम्बरखालि आसाम सरकारा माखासे थागिबि हारिनि थाखाय 2 गथ'नि पलिसिखौ गुरै खालामदों।
दा शेड्युल ट्राइब, शेड्युल कास्ट, साहा बागाननि खामानि मावग्रा आरो मरान आरो मटक हारिनि सुबुंफोरा सोरखारि साख्रि, भट होनायनि मोन्थाइ एबा अनसाय सुबिदाफोरखौ खोमायालासे 3 गथ'साफोर जोनोम होनो हागोन। सावस्रि आरो नखर अनसाय बिफाना मोनसे फोसावथाय फोसावनानै बुङो दि बे सोलायनाया थाबैनो गोहोम गोग्लैगोन। बेनि ओंथिया बेनो दि बे हारिनि सुबुंफोरा 3 गथ' दंब्लाबो सोरखारि साख्रिनि थाखाय आर'ज गाबनो हागोन, बिसायख'थियाव बाहागो लानो हागोन आरो सेल्फ हेल्प ग्रुपनि थुलुंगाखांनायखौबो मोननो हागोन। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो दि बे थिरांथाखौ बे हारिनि इयुनखौ रैखाथि होनो थाखाय लानाय जादों, मानोना सुबुं अनजिमा होबथानाया बिसोरनि थांना थानायनि थाखाय खैफोदाव खोख्लैनो हागौ। 2021 मायथाइयाव थिसनजानाय मोननै गथ'नि नेमआ गुबुन सुबुंफोरनि थाखाय बाहायबाय थागोन, जायफोरा बे रेहायनि सिङाव सोफाजानाय नङा। 5थि खौराङाव दङ। गिबि मन्थ्रि शर्मा बिथाङा काछाराव गाहाय महिला उद्यमिता अभियाननि चेक राननानै होयो। आसामनि गिबि मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया काछारनि बरजालेंगा गेलेग्रा फोथाराव आइजो एन्ट्रप्रेनार्स स्किमनि सिङाव मोनसे चेक राननाय हाबाफारियाव बाहागो लायो। बेनि सिगां मैया बिथाङा हाइलाकान्दियाव बेबादिनो मोनसे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। धलाई बियाबनि गिबि मन्थ्रिया बे बिथांखिनि सा 20,099 आइजो मुलाम्फा मोनगिरिफोरनो 10,000 रांनि चेक गथायना होयो। बे हाबाफारियाव बिथाङा बुङो दि बिजेपि सरकारा आइजोफोरखौ राङारि हेफाजाब होनानै आरो गावनो गाव सोनारनो हेफाजाब होनानै गोख्रों खालामगासिनो दं। बिथाङा दानि सरकारखौ सिगांनि कंग्रेस खुंथायजों रुजुनानै बुङो दि सिगां खालि गुदि मुवाफोरखौल' होनाय जायोमोन, नाथाय आथिखालाव सुबुंफोरा गुबुन गुबुन स्किमफोरनि गेजेरजों मुलाम्फा मोनगासिनो दं। खौरां मोन्नाय बादियैब्ला दिनैबो गिबि मन्थ्रिया सिलचराव बराक दैमानि सायाव थानाय मथुरा घाट दालांखौ बेखेवगोन आरो गुबुन मोनसे चेक राननाय हाबाफारियाव बाहागो लागोन। 6थि खौराङाव दङ। एएटीएसइउआ मोन 6 हारिनि एसटि मानखौ हेंथा होनायनि थाखाय हादोरगिरि मुर्मुखौ सोंखारिदों। अल आसाम ट्राइबेल फरायसा आफादआ मोन 6 हारिफोर टाइ, आहम, चुटिया, कच राजबंशी, मटक, मरान आरो साहा ट्राइबफोरखौ शेड्युल ट्राइब एसटिनि गनायथि होनायनि सरकारनि थांखिखौ बेरेखा खालामनानै हादोरगिरि द्रौपदी मुर्मुनो गांसे गोसोखांलाइ गथायबाय। बिथांमोनहा बे थांखिखौ ट्राइबेल बेरेखा बुंदों आरो बुङो दि बेयो ओनसोलाव थाखानाय ट्राइबेल माहारिफोरनि मोनथाय आरो रैखाथिखौ खहा खालामनो हागौ। गौथुमा दाबि खालामदों दि मोन 6 हानजाफोरा समाजारि आरो रांखान्थियारि महरै बांसिन दावगानाय आरो सिगांनिफ्रायनो सोरखार आरो फालांगियाव मोजां थान्दैथि दं, जायनि थाखाय बर' बायदि फिसा हारिफोरा गोहोम गोग्लैनो हागौ। बेखौबो बुंबावदों दि बे हारिफोरा सोबख'जानाय हारिफोरनि थामोनथानि मावख'आरि मानथाखो, जेरै गोग्लैसोनानै थानाय आरो एरख'नाय बायदिफोरखौ आबुं खालामाखै। अल आसाम ट्राइबेल फरायसा आफादआ हादोरगिरिखौ बे थांखिखौ दोनथ'नो खावलायो आरो नंगुबै ट्राइबेल माहारिफोरखौ रैखाथि होनो थाखाय मोनसे रोंगौथि गोनां नायबिजिरफिननो खावलायो। 7थि खौराङाव दङ। आसाम बिगियानगिरिखौ हादोरारि बान्थाजों मान बावनाय जादों। मुंदांखा क्लाइमेटोलजिस्ट भुपेन्द्र नाथ गस्वामीखौ अनुसन्धान नेशनेल रिसार्च फाउन्डेशन (एएनआरएफ) आ मानगोनां गाहाय मन्थ्रि प्रफेसार मासिनि थाखाय सायख'दों। गौहाटी मुलुगसोलोंसालिनि सासे बिबुंगोरा गस्वामीखौ मौसुमि बोथोर बिगियान आरो बोथोर बिगियाननि सायाव बिथांनि साबसिन खामानि मावनायनि थाखाय मिथिनाय जायो। हादोरसा मुलुगसोलोंसालिफोराव बिजिरसंनायखौ गोख्रों खालामनो थाखाय एएनआरएफनि हाबाफारिनि मोनसे बाहागो प्रफेसारशिपआ 5 बोसोरनि थाखाय बोसोरारि 30 लाख रां फेल'शिप आरो 24 लाख रांनि बिजिरसं अनसुंथाइ होयो। गस्वामीनि थिसनथायखौ आसामाव बिगियानारि बिजिरसंनायनि थाखाय मोनसे गेदेर थुलुंगा होनाय महरै नुनो मोननाय जादों, जाय हादोरनां थाखोनि आबहावा बिजिरसंनाय आरो मिरु दिहुनथायाव बिहोमा होनायाव हादोरसानि गोहोखौ दिन्थियो। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।